जोफोर नै आं दिनै गावनि रुम एबा स्टुडिअखौ देखायनो गोसो जादों। नायनो हायो नैबे आंनि रुम। नै बे बिसना जोबोद लेथ्रा आरोना रायजोफोर, गाज्रि मोननाङा, फांखा गिदिंगासिनो 24 घन्टा। नैबे गाहायाव नाय फुरा अस्त्र फस्त्र दंजोबो आरोना रायजोफोर, सब कारेन्टनि बुस्थु गोजा। नैबे आंनि पियान' जायखौ आं सोलोंगासिनो होमबाबो दाबो आं हायाखै मोजाङै। नैबे आंनि रुम आरोना रायजोफोर, नैबे आंनि टेबोल, नैबे मानि बेम्बु प्लान्ट ना मा होनो बे दं मोनसे, ओमफ्राय जेबो गैया। माखासे आंनि बुस्थुफोर, प्रजेक्टर मोनसे, ओमफ्राय बे प्रजेक्टराव फिल्म नायनो। बे आंनि लाइट, आंनि रुमनि लाइट दै र' बे लाइटखौ माजों फोजोंदों रायजोफोरनि, आंना बाल्बबो गैया बे रुमाव, बाल्बबो गैया, फांखाबो गैया आरोना रायजोफोर। बे लाइटखौ आङो नैबेजों फोजोंगासिनो। बेखौथ' माखासे मानसिफोरा मिथिखायो, बेखौ SMPS बुङो, कम्पिउटारनि SMPS आरोना रायजोफोर। कम्पिउटार दखानाव बायनानै लाबोनाय सेकेन्ड हेन्ड। बेजोंनो नाय बे लाइटखौ फोजोङो आं। बे आंनि सुइस बर्ड, बे आरो मोनसेबो दङ SMPS, बेजों बे आंनि माल्टिमिटार। आरो नैबे मोनसे टिउब लाइट, बेखौ मानो बाहायो माने जेब्ला आं हराव भिडिअ बानायो मोखांखौ स्रां नुनो थाखाय बेखौ बाहायो रायजोफोर, बिराद मोजां जोङो। रिं लाइट बायनो फैसा गैया आरोना रायजोफोर, बिदिनो आरो। ओमफ्राय बैयो मोनसे खर' लाइन थांबा जोंग्रा अट'मेटिक सिस्टेम, बेनोसै आरो जेबो गैया। बे लेपटप, जेबो गैला। नै न'आवबो खावसेया फाखानि, खावसे हानिबावसो नै। भिडिअखौ एसेबाबो मोजां मोनदोंबा अननानै लाइक हरबानो जाबाय। ओमफ्राय नैबे आंनि माइक, जेबो गैला। ओमफ्राय बे माखासे माल बुस्थुफोर। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना हरबानो जाबाय। थेंक इउ।